माखासे लानानै जातिखौ थगायदों, जातिनि गेजेराव खेलिमेलि खालामदों, गुरलाय गुरजाय खालामदों, बेबायदि मानसिखौ सिनायनानै लानायनि सम जाबाय। सोरबा माबा मोनसे बुंबानो थगायजालाबायबा जानाय नङा। दिनै नोंथांमोननि बाक्सायाव माखासे संगठननि दैदेनगिरिफ्रा मावथिफ्रा गामि गामि हाबनानै बुंदों जे धीरेन बर' बिथांनि नेतृत्वआव थानाय जायफोर मानसि बिथांमोना बुंदों बर' रेजिमेन्ट खुलिसिगोन आरो बेनिखायनो बर' रेजिमेन्टआव हाबनो जायफ्रा लुबैदों, जायफ्रा हाबनो गोसो दं बिथांमोना दरखास्त होनांगौ। दरखास्त लागासिनो दं नोंथांमोननि ओनसोलाव, एप्लिकेसन लागासिनो दं। 101 थाखाबो लाफागोन दरखास्त बिदि रिपर्ट मोनदों। बर' सेंग्रा सिख्लाफोरखौ बिदि थगायनानै थाखा खामायनायनिसो लामा लादों। साबधान, रायजो राजाफोरजों सांग्रां जानांगोन। गाबोन एनडिएफनि जिथु दाबि, दुलाराय बर' फरायसाफोरनि जि दाबि, बेवहाय बर'फोरनो बर' रेजिमेन्ट दाना होनांगौ होननानै दाबिया दं। आरो जाफुंनोब्लाबो बर' रेजिमेन्टआ रिक्रुट खालामगोन इन्डियान आर्मियासो, नों आङा नङा, नोंथांमोना नङा। जों दरखास्त लाबानो इन्डियान आर्मिया बेखौ गनाया, खारन इन्डिया बे आर्मिसो, बर' रेजिमेन्टआ मोनसे आर्मिसो, इन्डियान आर्मि। बे फिजिकेल फिटनेस थानांगोन, खारनाय बारनाय लिरनाय गासैबो टेस्ट जागोन, एग्जामिनेसन जागोन। बेयाव जायफोर सेलेक्टेड जाहैबाय मेडिकेल टेस्ट, बे गासैबो जायफ्रा सेलेक्टेड जागोन बिसोरसो बर' रेजिमेन्टआव रिक्रुट जागोन। बेनिखायनो साबधान जानांगोन। सोरबा दरखास्त बिबानो जों खामानि मावनो हागोन होनना बुंबानो जाया। दिनै जोंनि बर' रायजो राजाफोरखौ थगायदों, बर' सेंग्रा सिख्लाफोरखौ थगायदों। बेनिखायनो बेबायदि थगायजानो जाहाथे जोंना बेखौ सांग्रां जानांगौ। रावबो सिभिलियान अथरिटिया इन्डियान आर्मिनि रिक्रुटमेन्ट खालामनो हाया। आर्मि अफिसार फैगोन, रिक्रुटमेन्ट खालामनो जायगा बर' सेंग्राफोरखौ लानानै खारगोन, बारगोन, मेडिकेल एग्जाम खालामगोन, परीक्षा लागोन, बिनिफ्रायसो रिक्रुट जागोन। बेनिखायनो सोरबा धीरेन बर'नि मावथिया आर्मियाव सोनो होननानै दरखास्त लाबानो नोंथांमोना होनायनि प्रयजन गैया, थगायनो नाङा, एसे साबधान जानो मोजां। दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद दं, सरकारजों सावरायबाय थादों। एनडिएफए प्रग्रेसिभ दं, पिपल जेनेरेशन फर रिफर्म मुभमेन्ट दं, रन्जन दैमारिनि ग्रुप दं, इउपिपिएल दं, बिथांमोनजों सरकारा सावरायगासिनो दं। बे सकल इन्टेलेक्सुवेलफ्रा बेखौनो फोथायो, जोंहा दुखुआ बेसो, जों बेखौसो दुखु मोनदों। बे जाम्बा जाम्बा थगायलायनायखौ बादा होदों। इन्टेलेक्सुवेल जायफ्रा गावसोरनि लिडारफ्रा गनायो, गोरों गोराना गनायो, मेलेमजिबि होनना गनायो, प्रसार खालामो, बिथांमोनाबो जे बिथांमोन बायदि मानसिजों थगायजादों, जुक्ति गैयै, नाजाथावै, गनायथावै बेबायदि बाथ्राजोंनो थगायजादों। बेखौसो जों दुखु मोनो। बेखायनो जों सांग्रां जानायानो जाबाय। बेखौ नोंथांमोना गासैबो मिथिगौ, नुबानो सोलायनाय, दानथारलायनाय। अब्लाबो बर' जातिनि स्वार्थखौ लानानै जों जयै खामानि मावनो थानाय 2010 मायथाइनिफ्राय जों ज' खामानि मावनो हागोन। दिनै बेबायदि समाव जेराव जोंनो खौसेथिनि गोनांथिथार, बे समाव सोरबा साफा सानैया गावनि बेक्तिगत स्वार्थनि थाखाय आफादनि थाखाय आफादनि साफानो समाजखौ खावदै खाथा खालामनाय गैया। बे जोंनि गेजेराव जों एसे सांग्रां जानांगोन।